बे समाव आं दंफैयो बाक्सा जिल्ला गबरथाना थानानि सिङाव थानाय बाथाबारि होननाय गामियाव। बे बाथाबारि गामियाव दावगालु गेलेमु होननाय आफादा बिथांमोना 25 सेप्तेम्बरनिफ्राय बिथांमोना फुटबल बादायलायनाय हाबाफारि लादोंमोन। दिनै बिथांमोना फाइनाल हाबाफारि, बे फाइनाल हाबाफारियाव दिनै बिथांमोना जोबथि हाबाफारि हिसाबै बे हाबाफारिखौ बिथांमोना बान्था राननो आरो बे जोबथि हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय बिथांमोना सालबारि बियाबनि TCLCCनि चेयारमेन बिथां भुबनेश्वर गयारि बिथांमोनखौ हांख्रायना लाबोदोंमोन। बे समाव बिथांनिफ्राय आङो मिथिनो थाखाय नाजानि। दिनै बाथाबारि दावगालु गेलेमु आफादनि दैदेननायाव दिनै फुटबल फाइनाल खेला सोलिदों। बे फुटबल फाइनाल खेलायाव आंखौ दावगालु गेलेमु आफादनिफ्राय आंखौ खावलायनानै लाबोदों आरो बिथांमोना दिनै बे फुटबल खेलाखौ आंखौ बेखेवनो लाबोनायनि थाखाय बिथांमोननिसिम आंनि रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो बिथांमोना जाय गेलेगिरिफोर, बे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे मोजाङै गेलेयो, मोजाङै गेलेनानै जाहाथे बे जायगानि मुंदांखा खालामलाङो आरो बेजोंनो लोगोसे जोंनि जि गेलेग्रा सेंग्राफोर बा लाइमोनफोर बिथांमोना जाहाथे गेलेनानै जेरैहाय एलेन देउरि आरो हरिचरन नार्जारि आरो बिथांमोना ICL आव इण्डियान सुपार लिगाव गेलेनानै जागा मोन्दों, थिग बेबादि बिथांमोना जागा मोनहैथों बेखौनो आङो इसोरनि खाथियाव बिथांमोननिसिम आरज गाबबाय। आरो बेजों लोगोसे नैबे ओनसोलनि माखासे थासारि बारहावा जिब्ला माने गाज्रि बारहावा बारदों बेफोरखौ जाहाथे सुस्रांलाङो आरो बेफोरो जाहाथे गैया जायो, बिनि थाखाय बे खेला दुलाजोंबो माखासे थासारिखौ मोजां खालामलांनो हायो। आरो थासारिया मोजां जायोबासो जायगानि जौगानाय आरो जायगानि डेभेलपफ्रा मोजां जानानै फैयो। आरो जुदि जोङो गासैबो जुदि असान्तियै थायोब्ला, मोजां थासारि जुदि फैयाब्ला बे ओनसोलाव खुनु जौगानाय खामानि जाया। आरो जोङो सान्दों जे बेफोरबादिनो खना खनला गेलेनानै माखासे मानसिफ्रा CRPF आर्मियाव माखासे सुबिदा मोनलांदों। आरो दिनै सालबारि स्पर्ट्स एस'सिएशननि जरियतेनो माखासे आइजोफ्रा काबादि गेलेनानै दिनै नेसनेल आरो इन्टारनेसनेल गेलेनानै दिनै साख्रि मोनलांदों। आरो बिदिनो फुटबल गेलेनानै साख्रि मोनलांदों, भलिबल गेलेना साख्रि मोनलांदों। थिग बेबादिनो माखासे मानसिफ्रा संस्थापन मोनदों आरो गाव गावनि जागायाव गाव जागा लानानै संसार सलायनायनि मोनसे लामाखौ मोनदों आरो सुबिदाखौ मोनदों आरो लानो हादों। बेजों लोगोसेनो आङो बे ओनसोलनि जोंनि रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन, बिमा बिफा गारजेन जिखिनि दङ बिथांमोना जाहाथे खेला दुलायाव गोसो होयो आरो खेला दुलाजोंबो माखासे लामा दिहुननानै लानो। आरो बक्सिं, आङो बाक्सा जिल्ला बक्सिं एस'सिएशननि आफादगिरि जानानै जोंबो बहुद सेस्था खालामदों। आरो जोंनि जिथु स्टुडेन्ट बा बक्सार बिथांजोमोना माखासे गल्ड मेडेल मोनबोदों, सिलभार मोनबोदों आरो बिदिनो ब्रन्जबो मोनबोदों। बेबादिनो माखासे जोङो लाबोगासिनो दं आरो बिथांमोनखौ जोङो फोरोंगासिनो दङ आरो जोङो मजबुत जानायनि थाखाय आरोबाव नाजागासिनो दं आरो नाजालांगोन। साबायखर थाबाय। दिनै बे बाथाबारि दावगालु क्लाबनि बानजायनायाव फुटबल हाबाफारि सालायलांनायनि दिनै जोंनि गबरदना इबारगेन्द्रा फाइनालाव उन्थ्रिनो हादों। बेजों मोगा मोगि जादों हावलि गाजोल क्लाबजों, गाजोल FC क्लाबजों। जोङो ओरैनो जोंनिया ट्राइबेकाराव गरब्रै जादों, बिथांमोननिया गलनै। जोङो दा गलनैयाव देरहानो हादों। बेनिखायनो जों दिनै गबरदनानि इबारगेन्द्रा माने फार्स्ट पजिशनशिपखौ लानो हादों। जोङो दिनै देरहानानै गोसोखौ मोजां मोनदों। दिनै जोङो बुंनो थाङोब्ला देग्लायसो फार्स्ट स्टार्टिं जोंनि गबरदना हालामारियाव थानाय इबारग्रिनखौ जोङो दिनै बे बोसोराव जागायजेनदोंमोन। बेनिखायनो जोङो फैगौ समफोरावबो बिदिनो
जेराव खेलाखौ खोनायो बेयाव जोङो माने लायगोन होननानै थिरांथा खालामदों।